ओमफ्राय बे जाथायनि आसोल खारनखौ आङो दिनै प्रेस मिटनि गेजेरजों आं बुंफ्रुनो नागिरदों। आसोल खारना जाहैबाय, आसोल जिनाखि मेन घटना बे जाहैबाय बिथांमोनहा जायनाखि आंखौ बुदों, आक्रमन खालामदों, बिथांमोनहा होनदों सेन्ट्रेलनिफ्राय प्रमद बर'आनो निर्देश हरखादों होननानै बिथांमोनहा फोसावदों। आरो बे खोथाया जों बुंनाय नङा, बे खोथाया सारा जोंनि गुरुबासा ओनसोलावनो गोसारबाय। आरो गावसोरनो जायनाखि आंखौ बुग्रा बिसोरो स्पस्ट सिमान जादों। जाय मानसिफ्रा आंनि सायाव हामला खालामदोंमोन बिथांमोनहा बै समाव सुब्रास बसुमतारिया बिपिएफनिनो चेयारमेनखामोन। जोङो दुर्नितिनिफ्राय मुक्त थानो थाखाय, अस्त्र मुक्त समाज दानो थाखाय, जोङो दादागिरिनिफ्राय मुक्त जानो थाखाय जोङो मोनसे मिशन बानायनानै जोङो बे इउपिपिएल दोलोखौ बा पिसिडिआर दोलोखौ जों दादोंमोन। इउपिपिएलनि मिशन, भिजन, आदर्श, निति बैफोर जिनिसफोरखौ सिफायनायनि थाखाय आंहा गोसो गोरबोनिफ्राय आं बिराद गाबदों। बै दिनैसिमावबो फुराना गोजाम लानानै इउपिपिएलनि गेजेराव मोनसे हंगाद सोलिबाय थायो। दिनैनि थारिखआव बिसिडिसि जेनोखि चेयारमेन सेनो नागिरनाय बेबो सोराङाव फैदों। मैयासो जोङो बिटिसिनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारनायखौ नुदों, जे चेयारमेनखौ बिरबल बसुमतारी, जाय मानसिया आंखौ गन्थं मोखां सौख्रोबजोबदों बिथांनि नामाव दा बिसिडिसि चेयारमेनाबो एपइन्टमेन्ट फैबाय होननानै जोङो प्रमान मोनदों। आरो बेखौ स्पस्ट जोङो बे अर्डारखौनो जों आखायाव मोनदों होननानै जों दिनै नोंथांमोननि इउपिपिएल मोजां मोनग्रा मानसिफोरनि थाखाय जों खिन्थानाय जाबाय आरोखि। दा लोगोसे आं बेखौनो खावलायनो नागिरदों, जायफोर समाव जोङो बिपिएफनि गुन्दागिरि खालामनाय, दुर्निति खालामनाय, जाख्ल'नाय, सेबख्ल'नाय बेफोरखौ जों मुक्त मोनो होननानै जोंनि रायजो राजाफ्रा गोदान पिसिडिआर इउपिपिएल दोलो दानांगौ जाबोदोंमोन बै समाव। आरो दिनैहाय जोंनि इउपिपिएलावनो जुदि बेबायदि गुन्दागिरि, दुर्निति आरो सेबख्ल'नाय जाख्ल'नाया सोलियोब्ला इउपिपिएलनि निति आदर्शआ जोब्बाय होननानै आं बेखौनो फिल खालामदों आरो बेखौ दुखु मोनदों आरोखि। बयनिफ्राय गासिनिसिमबो आं खुलुमबाय जोंनि इउपिपिएलनि जेनोखि इउपिपिएल प्रेमि आरो इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजानिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो आंनि अननाय सिबिनायखौ जासिबाय। दा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं माखासे बिबुंथिखौ बुंनो सानदों आरो आंहा माखासे फोरमायनांगौ दं रायजो राजानि सिगाङाव। दा थांनाय दाख्लै सानब्रैनि सिगां जेनाखि घटना जानानै थांबाय बेनि सोमोन्दै आङो डिटेल्स खोथाफोरखौ आङो रायजोफोरनो फोरमायनो हायैखाय आङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। दा नंगौ, दाखालि आंनि सायाव एसे हामला खालामनानै बुलायनाय जादों। दा बे जाथायफोरनि सोमोन्दै आं बेखेवनो नागिरदों। दा गिबियावनो आङो मोनसे खोथाखौ दुखु मोनदों। आं जेनाखि बुजादों, दोखो बुग्लिजादों, आंहा बेनि थाखाय दुखु मोननाया गैया। नाथाय मोनसे खोथाखौसो आं बिराद दुखु मोनदों। जोंनि जेनाखि इउपिपिएलनि मिशन, भिजन, आदर्श, निति बैफोर जिनिसफोरखौ सिफायनायनि थाखाय आंहा गोसो गोरबोनिफ्राय आं बिराद गाबदों। जायनाखि इउपिपिएलआ जोङो दुर्नितिनिफ्राय मुक्त थानो थाखाय, अस्त्र मुक्त समाज दानो थाखाय, जोङो दादागिरिनिफ्राय मुक्त जानो थाखाय जोङो मोनसे मिशन बानायनानै जोङो बे इउपिपिएल दोलोखौ बा पिसिडिआर दोलोखौ जों दादोंमोन। दा दिनैनि थारिखआव नैबेफोर गैया जालांनायाव आरो बे निति आदर्शखौ सिफायनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो गाबदों। बेखौ आङो दिनै इउपिपिएल प्रेमि, जेनाखि इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरनिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो आङो फोरमायनो सानबाय आरोखि। दा जाथाया जाहैदों, मैया दाख्लैसो बिपिएफनिफ्राय फैनाय माखासे मानसिफ्रा जों वेलकाम खालामदों। बिपिएफनिफ्रायबो, बिजेपिनिफ्रायबो, कंग्रेसनिफ्रायबो जिखुनु मानसियानो जोंनि इउपिपिएलाव फैनानै जइन जानो हायो। बेखिनिखौ जोंनि नाजानाय, गोब्राब नाजानायजों बिथांमोनाबो फैदोंमोन। खिन्थु दा बे जाथायाव जेनोखि स्पेसियेलि इनभल्भ जादों, जाय मानसिफ्रा आंनि सायाव हामला खालामदोंमोन बिथांमोनहा बै समाव सुब्रास बसुमतारिया बिपिएफनिनो चेयारमेनखामोन आरो माखासे मानसियाबो बिपिएफनिनो कर्मिखामोन आरोखि। बिथांमोनहा नै मैया दाख्लैसो फैनानै जइन जाफैनानै दा माखासे पलिटिकेल षड़यन्त्र खालामनायखौ जों नुनो मोननायाव आरो जोंनि परिबर्तननि स्ल'गान, जेनोखि जोंनि आइडिय'लजिजों गोरोबै माने खामानि मावनाय दांनायखौ जों नुनानै जों रायजो राजाफ्रा गासैबो खुद्रिखांदोंमोन। जोंनि फुराना इउपिपिएलफ्रा खुद्रिखांदोंमोन। बे हिसाबै दिनैसिमावबो फुराना गोजाम लानानै इउपिपिएलनि गेजेराव मोनसे हंगाद सोलिबाय थायो। बेखौनो आङो फोजोबनो होननानै मोनसे मिशन खालामनानै जायनाखि दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि भुल मावलांबाय थादों बेखिनिखौ आं फोसाबनो होननानै गासैबो इउपिपिएल मोजां मोनग्रा बा जोंनि सापर्टार मानसिफोरनाव आङो साजेसन लानानै जोङो दुइ आखार मोनसे मोननै लिडारफोरनि सायाव एसे भिडिअ बानायनानै बा बाथ्रा बुंनानै बिथांमोनखौ जोङो लिमिट क्रस जानायफोरखौ लिमिटआव लाबोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ मावनो होननानै मोनसे भिडिअ क्लिप हगारनाय जादोंमोन आरोखि। दा बे भिडिअ क्लिप हगारनायाव बिथांमोनहा गासिबो खामानि दामानिनि एलिगेसन बा गावसोरनि मावनाय दांनायफोरखौ भिडिअनि आखारै जोङो
रायजोफोरनो फोसावनायाव बिथांमोना दुखु मोनदों बा लाजिनाय मोनदों बे खेथ्रआव बिथांमोना आंखौ आक्रमन खालामदों खिन्थु बाथ्राया बेमोन जे भिडिअ हगारदोंबा भिडिअनि गेजेरजोंनो जोङो समाधानखौ खालामनो हायो होननानै आंबो माबादोंमोन बुंदोंमोन बिथांमोनखौ आरो प्राइमारि लेभेलावबो बिथांमोनहा फैनानै मिटिं लाफैदोंमोन दा बेवहाय मिटिङाव आंखौ थाहोआखै स्पेसियेल मिटिं जादों होननानै मिटिङा जादों खिन्थु स्पेसियेलि बिसिडिसि चेयारमेनखौ होखारनानै गावसोर लानांगौ आरो दिनै बे मिसना बिथांमोननिखा बिसिडिसि प्राइमारि जों बोरै कब्जा खालामनानै जोंनि बिपिएफनिफ्राय फैनाया मानसिफ्रा फुराना इउपिएफखौ जों बोरै सलायफैनो बे षड़यन्त्रखौ लानानै बिथांमोना मिटिंखौ खालामदोंमोन ओमफ्राय बेफोर दिनै प्रुफ जाफैबाय दिनैनि थारिखआव बिसिडिसि जेनोखि चेयारमेन सेनो नागिरनाय बेबो सोराङाव फैदों मैयासो जोङो बिटिसिनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारनायखौ नुदों जे चेयारमेनखौ बिरबल बसुमतारी जाय मानसिया आंखौ गन्थं मोखां सौख्रेबजोबदों बिथांनि नामाव दा बिसिडिसि चेयारमेनाबो एपइन्टमेन्ट फैबाय होननानै जोङो प्रमान मोनदों आरो जों बेखौ स्पस्ट' जोङो बे अर्डारखौनो जों आखायाव मोनदों होननानै जों दिनै नोंथांमोननि इउपिपिएल मोजां मोनग्रा मानसिफोरनि थाखाय जों खिन्थानाय जाबाय आरोखि दा लोगोसे आं बेखौनो खावलायनो नागिरदों जायफोर समाव जोङो बिपिएफनि गुन्दागिरि खालामनाय दुर्निति खालामनाय जाख्ल'नाय सेबख्ल'नाय बेफोरखौ जों मुक्त मोनो होननानै जोंनि रायजो राजाफ्रा गोदान पिसिडिआर इउपिपिएल दोलो दानांगौ जाबोदोंमोन बै समाव आरो दिनैहाय जोंनि इउपिपिएलावनो जुदि बेबायदि गुन्दागिरि दुर्निति आरो सेबख्ल'नाय जाख्ल'नाया सोलियोब्ला इउपिपिएलनि निति आदर्शआ जोब्बाय होननानै आं बेखौनो फिल खालामदों आरो बेखौ दुखु मोनदों आरोखि दा बेखायनो आं फैबाय थानाय समाव खावलायदों जायनाखि कालप्रिट बिथांमोना बिपिएफनिफ्राय फैनानै जोंनि फुराना इउपिपिएलनि गेजेराव जाख्ल'नाय सेबख्ल'नाय हुदाफोरखौ खालामफैदों आरो बिथांमोना स्किम सेंसनफोरखौ गावसोरनो लाजोबो रायजोफ्रा दिनैसिम जेबो मोनाखै बे हिसाबैनो दिनै गोदान फुराना इउपिपिएलनि बाथ्राफ्रा गामि गामि ओनसोलाव सोमजिदों आरो उत्थापन जादों आरोखि बेनिखायनो आं बुंदों दिनै जायफोरनाखि कालप्रिट दुर्निति खालामदों बिथांमोनखौ पार्टि लेभेलावबो साजा होनांगौ आरो स्पेसियेलि आंखौ जायनाखि आक्रमन खालामदों बिथांमोनखौ आङो केस एफआइआर होनाय जाबाय केस फाइल खालामनाय जाबाय ओमफ्राय बे केसा रेजिस्टार जाबाय खिन्थु दिनैसिमाव पुलिस प्रसासना हमाखै आरो बे हिसाबै जोङो दा रायजो राजा जोंनि गुरुबासा ओनसोलनि जेसेबांनाखि इउपिपिएलनि जोंनि कर्मिफोर दङ रायजो राजा सापर्टारफोर दङ जोङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों प्रेसमिटनि गेजेरजों नारसिननो नागिरदों बिथांमोनखौ गाबोन समफोरनि गेजेरावनो एरेस्ट खालामनांगौ बेखिनिखौ आं खावलायबाय आरो जों जेब्लायबो नारसिनबाय थागोन आरो जेसेदिनसिम बिथांमोन कालप्रिटफोरखौ हमा एसेदिनसिम जोंनि इउपिपिएलआ ओरैनो जिरायनानै थानाय नङा आरो जोंनि फुराना इउपिपिएलआ बेखौ जों जेब्लाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानै जोङो मैयानिफ्राय मिटिं जानाय हिसाबै जों दिनै प्रेस मिटआव बेखौ जों बुंफ्रुनाय जाबाय आरो बेजों लोगोसे आङो खावलायबावनो नागिरदों फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि फुराना गोजाम इउपिपिएलखौ बेबायदि माबायाव बिभाजनाव बोखावा जासे जेनोखि गभर्नमेन्टनिफ्राय सुबिदा सुजुग स्किम साख्रि बाख्रि मोनो बेफोरखौ जोङो जाहाथे जोंनि इउपिपिएलनि समानै रानना होनो हायो बेखौ लिडारफोरनि सिगाङाव आं खावलायबाय ओमफ्राय बे जाथायनि आसोल खारनखौ आङो दिनै प्रेस मिटनि गेजेरजों आं बुंफ्रुनो नागिरदों आसोल खारना जाहैबाय आसोल जेनोखि मेन घटना बे जाहैबाय बिथांमोना जायनाखि आंखौ बुदों आक्रमन खालामदों बिथांमोना होनदों सेन्ट्रेलनिफ्राय प्रमद बर'आनो निर्देश हरखादों होननानै बिथांमोना फोसावदों आरो बे खोथाया जों बुंनाय नङा बे खोथाया सारा जोंनि गुरुबासा ओनसोलावनो गोसारबाय आरो गावसोरनो जायनाखि आंखौ बुग्रा बिसोरो स्पस्ट' सिमान जादों बेखिनिखौ आं बुंदों दिनै ओमफ्राय जुदि नंमारगौब्ला दुर्भाग्यजनक जुदि सासे सिबा परिबर्तन खालामग्रा जुदि सासे बिटिआरनि प्रतिनिधि सासे जोंनि बर' हारिनिनो दैदेनगिरि सासे सिबा जुदि बिदि बुंमारदोंबा बियो जोबोद माने दुर्भाग्य जागोन आरो आं बिसास खालामाखै सासे सिबा बिदि बुंगोन खिन्थु बे खोथाया गोसारदों बे खोथाखौ जाहाथे रायजोफोरनि सिगाङाव जोंहा मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' साराबो रायजोफोरनो बा इउपिपिएल दोलोनो गेबेङै बेखेवना होयो बेखिनिखौ आं बिथांखौ गोख्रोङै खावलायनाय जाबाय